29 সেপ্টেম্বর 그나 38 সেপ্টেম্বর 30 তারিখ সেপ্টেম্বর 2023 아기니 시민의 사클라이자 진이 무바그라니 네트리트 프라모타 보돌 그나 30 তারিখ সেপ্টেম্বর 공니 설자는 시민 사릭니 설자져라 바로 건타니 디프라사니 디낭니 당연히 লামা সংবিধানী 2-3 ধারা অনুযায়ী সেপারেট গেটেড ত্রিপুরাল্যান্ডनि दाबिनोक्ति जों 12 घन्टानि लामा कासुलायनायनि सिद्धान्त नाजाक दिनैनि सिमिनाव न आमथायाव दिनै सिख्लाराव YTF बुरै बदल যত্ন খাতুম খাজা খাই खोनानो बगै प्रस्तुति दङ खाखायो खोना नायथब खायो सारा त्रिपुरायाव जों ताबुकसाक जरा 26.26टा जायगायाव आमथिखैनो जों टिकेटिं खालायलायनाय एडिसि एलाकायावनो खोना बन खायो जों फुनुगैनाय केन्द्र सरकारनि फुनजोव राज्य सरकारनि फुनजोव दाखि दाख देखै खालायनानै उनथुम अबनो नाहारैनो जों 12 घन्टानि खोनानि सिमि बन खालायलायनाय जों मतिनि अर फायै अर मतामति आसाम आगरतला लामानि सब समयनि अरनो लामा कासुलाय दंगायो अर कतर गेदारिं नाय काकादुलनि किसापाट मानदानि किसापाट खयरपुरनि मेजिसपुरनि यां तेलेमुरानिबो पाट फायनाय जों अर नायथक खाय पिसफुली কোনো রকম সাধারণ বরকনি অসুবিধা গেতিকে जोंखौनो नायथ'खै सालसनि बन पालन खालायनाय म बननि फाटाराव जों मथाराव डिसिजन नाजाक दूधनि गारि काइलाइबारिनि गारि आर्मिनि गारि फायर ब्रिगेड ताइ फ्रुट्स फलनि इंकरक मानिरक आबरनो पार खायजाकनाय एम्बुलेन्सआव पार खायजाकनाय जों जत्त चिनि वारियर सखमो आमदिखेन साजाक हामबाय नरनबो जों जबानि चिबाय मायाफोराव दिनैबो हाय नरक अबनो दिनै सारा त्रिपुरायाव मेसेज जोंनाय खोनाबो फाय नरक नायथक खायो मनि दायित्व नरक पालन खायो त्रिपुरा हाजोआव त्रिपुरा मथाराव नायथक खाय पिसफुली अर बन खालायमानि अब मेसेज न रिजार्टि बाय केन्द्र सरकारनि नलेजबो रहदि होनै आं नरक कबो हामबाय रेल लामा गोदान थांलाक रेल लामा मथाक जाकनाय सोरं मसक जागा मथाक जांनाय एमने जों ताबो सालायमानि हेंकै अर मुंगिया कामियो रेल लामाबो मथाक जाकनाय जों रेल डिपार्टमेन्टनि बरंनोबो इनफरमेसन होजाक DGP नोबो इनफरमेसन होजाक अब जत जागानो कासुजाकनाय